खुलुमबाय जेन बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बजालिनि 33 नं राजा लामानि रेलवे अभारब्रिजआव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाथायाव जायगायावनो सासे बिएसएफ जवाननि जिउ खहा जादों। जाथायखौ मावखांनानै खारनो नाजादोंमोनबाबो दायनिगिरिया बारग'नो हायासै। बजालिनि 33 नं राजा लामानि रेलवे अभारब्रिजआव खारबाय थानाय बाइकखौ गंसे ट्राकआ सौदावदों। सौदावनायजों बाइक सालायबाय थानाय सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमानाङो। थैनाय सुबुंखौ बाक्सा महिनामाटी गामिनि बिपुल सरगारि होननानै सिनायथिनो हादों। बर' खुगा थुनलाइनि अज' सुकुमार बसुमतारीनि 26थि रुंसारि सान फालिदों। बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि 53थि आरो बरमा दख्रा एबसुनि 37थि बोसोरसालिया जथुमाखौ बाक्सा जिल्ला खख्लाबारि रंजालि फोथाराव 14, 15 आरो 16 नभेम्बर खालाराव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जागोन। बे हाबाफारिजों लोगोसेनो बर' खुगा थुनलाइनि अज' सुकुमार बसुमतारीनि 26थि रुंसारि सानखौ फालिनाय जायो। बरपाथारनि टेङादिद होननाय जायगायाव गंसे डाम्पार आरो ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय। बे जाथायाव डाम्पारनि ड्राइभारा जिउ गोमानाङो। आसामनि गेलेगिरि नयनमणि सैकिया बिथांनो 30 नभेम्बर खालाराव अर्जुना एवार्ड बान्था होनाय जासिगोन। बिथांनि बान्थाखौ इन्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथाङा होगोन। बिथाङा 2022 मायथाइनि ब्रिमिंगाम कमनवेल्थ गेम्सआव लन बल खेला गेलेनानै सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। बिथाङा कमनवेल्थ गेम्सआव देरहानायनि उनाव आसाम सरकारा पुलिस डिएसपिनि साख्रि होबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।